हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबोलायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय मोजां मोनोबा लाइक खालामना होलांदो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बाजारनिफ्राय मा मैगं लाबोखो नायनोसै आङो मा संनांगौथाय उलुबारि बाजारनिफ्राय मैगं लाबोनाय बियो आं थाङाखै लोगोफोर न'नि मानसिफोर लाबोनायसो आंहा संग्रासो नै बियो अमा बेदर जागोन दिनैहाय अमा बेदर रुनोसै आंहा अमा बेदर संगोन आरो रुनानै गारग्रोनोसै उलुबारि बाजारनिफ्राय लाबोनाय आरो सनाफोर नै साहा बानायग्रोबाय आं लोगोफोर साहा लोंखांनानैसो ओंखाम संनोसै सनाफोर नै आंना साहा फुदुंनाया दुंबाय आरो साया जाबाय आङो दा नै लोंनोसै नै सिंग्रा दहाय उलुबारिनिफ्राय लाबोनायमोन बे सिंग्राया उलुबारि बाजारनिफ्राय सिंग्राजों साहा लोंखांनानैसो ओंखाम संनोसै सनाफोर अमा बेदर रुनोसै दै गुदुं फुदुंग्रोबाय आंहा नै अमा रुनोसै लोगोफोरनि आंना अमा बेदर रुनाया जाबाय दा आराम सुनानै एवनोसै जोंहा गोमब्रिजों नाथुर जानोसै दिनै गोमब्रि मैगं हाबाय गोमब्रिजों नाथुर अमा बेदर फ्राय संसै दिनैहाय जोंहा अमा बेदरखौ आराम सुनानै लाबाय आङो एबार एवनोसै लोगोफोर नै रेडि जाबाय फानलु सामब्राम संसै लोगोफोर आंहा एबार अमा बेदरखौ सुनानै लाबाय आरामनो फानलु सामब्राम रेडि खालामखाबाय मेजेम ओंखायनो आङो थाव होलायनानै सारायखौ आराम फुदुंग्रोखाबाय साराया मेजेमथार ओंखायनो थाव होला आङो नै सारायखौ आराम फुदुंग्रोबाय ओरैनो एवनोसै थाव जासिगोन जोंहा सामब्राम गुफुर देनोसै बेदराव होनो सामब्राम गुफुर होनानै आराम एवनोसै ओमफ्राय दै होनोसै आंहा अमा बेदराव दै होबाय नै ओरैजाय गोमब्रिजों नाथुर संसिगोन आरो नै गोमब्रिखौ संग्रोबाय दा नाथुर हरसिगोन नै आंहा गोमब्रियाव नाथुर होबाय बार गोमब्रि नाथुर नै दै होबाय नाथुर होबाय नै ओरैजायना अमाया मोनहांहां जाबाय आंना दैयाबो रानबावबायसो आंना बेदरा मोनहां जाबाय आङो मस्ला मस्लि होफिननोसै मोननायनि
होफिननोसै। गरम मस्ला पाउडार जोंना दा अमाया मोनबाय, अमा फ्राय। ओरैजाय गुन्द्रियाबो मोनहां जाबाय। खांनोसै, अमाया मोनबाय। सनाफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय, ओंखाम जानोसै नै। अमा बेदर फ्राय, गोम्ब्रिजों नाथुर, नाथुरजों मैथा बांगाल सनाफोर। सनाफोर सनाफोरनि आंहा सानजौफुनि ओंखाम जाखांनानै बेलासि नै सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दं नालाय बेयावसो फैलायबाय सनाफोर। जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि इयुनि दिनैहाय ट्रेनिं दं आरो बेयाव इयुनि बायद'मोनहा जोंखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरखौ ट्रेनिं लाफैनानै नोंसोरो इयुनि बायद'मोन ट्रेनिं जादों नै लोगोफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि। जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं जादों लोगोफोर, सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिंसो फैदों। बिअनि मिटिं। आं दिनै नोंसिनाव एबनि स्टाफनि ट्रेनार जानानै फैगोन। आइजो माहारिनि माखासे समस्या बा जोंना आब'आ मेथाइ रानबाय मागोनि मिथिंनि दे मिथिंनि मागोनि नङा सनाफोर नै जोंना दा मिटिङा जोब्बाय आरो सिखारहांबाय नै बयबो जोङो गावबागावनि सिगनेसारखौ होनानै थांबाय सनाफोर मोनाहां जाबाय दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन।